सार आरो ना कान्दुरा सार आफादगिरि डिस्ट्रिक्टनि आरो ना खुलुमबाय सार खुलुमबाय बेयाव ना खुलुमना लानोसै नामा खुलुमबाय आङो दायो थांनो ओंखारदों उदालगुरियाव आरो ना बियाबजों थांगोन आरो ना बियाबनि बिबानगिरि बिथांमोनजों थांगोन आरो ना गामिसिम फैगोन आरो ना गारिया नोंथांमोना नायलांबानो थाबाय आरो ना गारिया सफैबाय आरो ना दा गाखोनोसै फाइनालि जोङो उदालगुरि मोनफैबाय नै थिंआ दा ओंखारनोसै नोंथांमोना नुनाय लोगो लोगो मिथिबाय जानो हागौ थिं नै बेयावनो फैदों आरो ना बेयाव लिरनाय दङ मा लिरनाय दङ फरायनो ना दहाय बोराइ बाथौ दि बाथौ रुंले आरो गाहाय मावखुलि उदालगुरि जिल्ला दखरा बाथौ गोथुम दा ओंखारनोसै इंलिसखौ बारा फरायनो रोङा ना बेनिखायनो फरायनो हायासै आरो ना माजों फैदो बाइक लाना फैदो बेजोंनो नामा बेजोंनो फैदो ओइ आइ थिंक दुइ जाबाय आरो ना आइ थिंक स्कुल फरायसालि स्कुल दुइ जाबाय बेयाव बिथिंबो दं गारि बिथिं जोंनिया पार्किं खालामनो थाखाय थांबाय दे खुलुमबाय दे गासैबो खुलुमबाय सार खुलुमबाय एसे मेंना फैबाय ना ओमफ्राय जोंनि आनसलिकनिफ्राय जायनाखि बिबान आनसलिकनि गिदिर गोलाव बिथांमोनजों फैदोंमोन बिथांमोनाबो एसे रेस्ट लादों ओमफ्राय आंबो एसे रेस्ट लानोसै एसे बाहेरायाव थांना फैनि आरो ना बाहेरायाव थांनो एसे बेगखौ जानांगोन मोखां सुना लाबाय बाहेरायावबो थांबाय ओमफ्राय दायो मन्दिराव एसे खुलुमनोसै आरो ना सार आरो ना कान्दुरा सार आफादगिरि डिस्ट्रिक्टनि आरो ना खुलुमबाय सार खुलुमबाय बेयाव ना खुलुमना लानोसै नामा नों जुदि खामानि मावनाय सिगां गोहो बोलो लुबैदोंबा इसोरखौनो सिबिथारनांगोन इसोरखौनो खुलुमनांगोन अनसायनांगोन नों इसोरखौ थेंक इउ सार दा खुलुमनोसै ना फार्स्टआव माने खुलुमना लानोसै बेनि उनाव नोंथांमोनखौ एसे दिन्थिगोन मोजां बाथ्रा खुलुमबाय आरो ना खुलुमनानै आङो दायो इथिं फैबाय आरो ना नोंथांमोनखौ एसे माने सारिगिदिंनानै एसे दिन्थिनि आरो ना बेयो जाबाय थानसालिनि आगोलथिं आरो ना बेनो आरो ना थानसालिया नै बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरो ना बेयो जाबाय सिजु गुदि आरो ना बेयावबो एसे खुलुमनोसै खुलुमबाय आरो ना इथिंनिफ्राय फैदोंमोन नाथाय दायो इथिं थांनोसै नोंथांमोनखौ एसे दिन्थिनोसै नै मन्दिरनि सारिउ माने गिदिं आरो ना बिथिं दङ बिबार समायना रमायना
बेयो जाबाय गेट इथिंनिफ्राय फैयो मानसिया इथिं हाबबाय दिनै जानाखि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जानाखि बाथौ थानसालि बेवहाय जोंनि बरसला आन्चलिकनिफ्राय दिनै जोबथा जोंनि आन्चलिकनिफ्राय 15 खान गामि दङ आरोना थांनाय मंगलबार खालिबो फैबाय आरो दिनै फैदों आरोना बेवहाय माने आन्चलिक माने बेयाव डिस्ट्रिक्टनि मन्दिराव माने आन्चलिकनिफ्राय माने गोदान बोसोरनि बेवहाय माने बयहाबो माने आन्चलिकनिफ्राय बेयाव आरज रोजाबनो फैयो आरोना दिनै जोंनि बरसला आन्चलिकनिफ्राय बेवहाय दिनै आरज लानो फैदों आरोना दिनै जोंनि बरसला आन्चलिकनिफ्राय दिनै जोबथा आरोना बेयाव आरज लानाया ओमफ्राय बिथिं बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आफादगिरि आरोना सारखौ एसे सोंनोसै जे बेवहाय खुलुमबाय सार गिबियावनो सार बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बे थानसालियाव जे बरसला आन्चलिक जानानै जे बेयाव माने बोसोर गोदानाव जे आरज लानो थाखाय बयखौबो माने खावलायदों दिनै जोंनि बरसला आन्चलिकनि जोबथा आरो कयखान आन्चलिक माने फैनो दङ आरोना दा आं गिबियावनो नोंथां बाथौ बिबुंसार बाथौ गिरिधर बर'नि इउटुब चेनेल गिबियावनो आं इउटुब चेनेलनि जिथु मावथि गिरिधर बसुमतारी बिथांजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय दा दिनै ओरैबायदिहै जोंहा थांनाय 2020 सननिफ्राय जे बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट बाथौ आफादावहा माने जों ओरैबायदि थांखि लानायमोन मा प्रत्येक मंगलबार सप्तायावनो जोङो प्रत्येक आन्चलिकनिफ्रायनो माने 6 खान 7 खान जि हायो आरो बिदि गामि लानानै बेवहाय आरज लानाय मानो होनबा जों बाथौ धोरोमखौ गुबुननि सिगाङाव जों खौसेथि खालामनो थाखाय जोंनि बे मोनसे कौशल लोगोसे अभ्यास बाथौआ जे बर'नि गिबि आरो आंगो धोरोम बेखौ बयनिबो गोसोआव सोनो हानाय जोंहा मोनसे उद्देश्य बेमोन आरोखि दा बिदि फैना दिनै 23 सन 22 सन जाफैबाय दा दिनै नैथि राउन्डआव गोलैबाय नैथि राउन्डनि दिनै बरसला आन्चलिकआ दिनै जोबथा राउन्ड दिनै जोब्बाय आरो दा बेवहाय जिखिनि बाखि दङ फैयाखै दा बिथांमोना गेजेर ससेयाव सोरबा मोनसे आन्चलिकजों दाजाबनानै फैनो हागोन बेयाव जोंनिफ्राय बादा जेबो गैया दा दिनै गासै जोंहा 10टा गामि दंमोन बरसला बियाबनिफ्राय नाथाय दा बेसेबां फैदो दा मिथिला दा जों सिनायथि लानाय उनावसो जों मिथिगोन खैथा गामि फैखो दाख्लैबो मोनसे गामिया फैयाखै दाख्लै सप्तायावहा दा बेबायदिनो जाय फैयाखै एबसेन्ट जानाङा मथे जोंनि खौसेथिखौ जों गुबुननि सिगाङाव दिन्थिनांगौ आं बेखौ खावलायो सार दाथ' आन्चलिकनिफ्राय जानानैसो गामिनि जिखिनि आन्चलिकनि सिङाव गामि दङ ना गामिनिफोरा जे आन्चलिकजोंसो फैयो दा आरो कयखान आन्चलिक दङ फैनो थाखाय दायो जोंनिबो हमना ला जोंहा गासै 22 खान आन्चलिक दा जोंहा थांबाय जेंगाबिल मोनसे थांबाय बे फार्स्ट सेकेन्ड राउन्डआवहा बेनिफ्राय थांबाय माजबा थांबाय दा थामथि बरसला दा बेनिफ्राय मोनथाम थाङोबा 22निफ्राय बेसेबां थागोन 19टा थाबावो 19टा आन्चलिक बाखि दंबायो दायो थेंक इउ सार नोंथाङा जे जोबोद मोजाङै फोरमायना होनायनि थाखाय थेंक इउ सार जोब्बाय आरोना मानसिफोरा बयबो माने ओंखारदों आरोना आर'जआ जोब्बाय नालाय बयबो माने थांसिगोन आरोना जोंनि बरसला बियाबनि बिबानगिरि बिथांमोना दङ दिनै खुलुमबाय आफादगिरि जोंनिनो बरसला बियाबनि दिनै जोंनि बरसला आन्चलिकनि दिनै जोबथा नैथिमोन आरोना
दिनै कयथा गामि फैदों बेवहाय जोंनि बरसला ओनसोलनिफ्राय बेवहाय फैनाया उदालगुरि दा माइदांगुरि गोथार बाथौसालियावहा सफैनो हादों दिनै सिगांग्रो बालि गामि खासोमारि बिथिं बालिजान सियालमारि सानजा गोरिया फोथार खोलाहा गोरिया फोथार सोनाब गोरिया फोथार आरो लोगोसे बिथिं फाथासिमुल धुबुगुरि बे नखन गामिया दिनै सफैनो हादों थांनाय मंगलबार खालिथ' बाखि फैबाय न थांनाय मंगलबारै फैदों बिदिहै थांनाय मंगलबारै सिगांग्रो नोलोबारि मानुमारि खरखाबारि बिथिंहाय बाथाबारि जख्लापुटा ओमफ्राय बिदिनो आठखन गामिया सफैबाय आठखन माने मोनसे गामिया फैनो हायासै सिंबारि गामिया बिथांमोन न'खराव गामि एसे गाज्रिखाय थेंक इउ आफादगिरि नोंथाङा जे मोजाङै फोरमाय होनायनि थाखाय दायो जोब्बाय आरोना आर'जनि हाबाफारिया जोंनि बरसला ओनसोलनिफ्राय जानोखि बेयाव आर'ज लानो थाखाय फैदोंमोन सिगांग्रो मंगलबार खालि आं बेयाव फैनो हायासै मानो होनोब्ला बे खालि माने आदै लाहानि आरोना आइनि बिनानावनि जे हिन्जावसाखौ माने लांनायमोन ना बे खालि माने आथिमंगल फैदोंमोन बेवहाय माने खामानि मावनांगौ जाबाय बेनिखायनो आं फैनो हायासै बिथां बिबानगिरि बिथांमोना आंखौ लिंहरदोंमोन आरोना बिथांमोनजों फैनो थाखाय बे खालि आं फैनो हायासै दिनै फैबाय आरोना मोनसे फोसावनाय आरोना बेवहाय माने जानोखि जों दिनै बेयाव आर'ज लानायाव मिथिबाय जे मोनसे बेमाराव गोलैनानै दं बिथाङा हस्पिटालावनो दङ होननानै बुंदों आरोना बिथांनि मुङानो जाबाय सुरजित बसुमतारी क'क्राझार जिल्लानि बिथाङा नेहाथारि आरोना बाथौनिनो बिथाङाबो खामानि मावो बाथौनि नेहाथारि ना बिथाङा माने बेमाराव गोलैनानै दङ होननानै बुंदों बिथाङा जे इसोरनि खाथियाव जोङो बिथांखौ आर'ज गाबदों बिथांनि बेमारा जे हाबो होननानै जे इसोरनि खाथियाव जोङो आर'ज गाबबाय जे बिथाङा जे बेमाराव जे गोलैनानै दङ जे बिथां बेमारा जे थाबैनो माने हामो आरोना आर'ज दे जेबो आसे दे गावबागाव फैसा लाबो जा ना दे थांसै बे जोंखौ लाला नामा बिथांमोना गामिनिफ्राय फैदों आरोना बियाबनि जानोखि बियाबनि सिङाव थानाय गामिनिफोरा बेयाव फैदोंमोन दिनै माने गारि लाना फैदों आरोना बेयो जाबाय जोंनि गामिनि आरोना जायगा मोनाखै गसंनानै थां दे गासैबो गसं बेयो जोंनि गामिनि बेयो जाबाय बालि गामिनि बिथिं आं मिथिला आरो दे मा फैदों सोंनांगोन बेबो बालि गामिनि बे आरो नोंथांमोना माहानिलै बालि गामिनि ना बालि गामिनि गंसे दे लादो ला बिथिंबो दं गारि आगोलाव बे मा गामिनिफ्राय फैदोंमोनबा बेयाव मानसि गैया ना बेयो जाबाय गोरियाबाथारनि सोनाब बिथिं सानजा गोरियाबाथार गंथाम दे मोजां स्टार्ट होबाय सानजा गोरियाबाथार आरो बिथिं दं बेयाव माहानिफ्राय फैदों मा गामिनि कासामारिनि कासामारिनि ना दे आरो दं आगोलाव थांसिगोन नामालै जोंनि ड्राइभारा र'दे र' फैयाखै बिथांमोना दङ बे मा गामिनिफ्राय फैदो खेलमारिनिफ्राय फैदो आरो इथिंबो दङ आरोना इथिं मानसि गैला माने फैबाय थादों आरोना दा नै बिथांमोना बयबो माने थांनो थाखाय रेडि जाबाय आरोना माब्रै नांबाय बेवहाय थानसालियाव फैनानै मोजां नांबाय दे मोजाङै थां दे दे लामाफोराव माबा मोनसे जाबा फन खालामबानो जाबाय दै माजों फैदों अट' दे मोजाङै थां दे बिथांमोना माने गामिनिफ्राय फैदों आरोना आङो बियाबनि बिबानगिरि बिथांमोनजों फैदों आरोना दादाय खुलुमबाय दे थांसै ना दे इथिं दङ आब' र' नोंनिया मानसिया मादि नांबाय फैनानै मोजां ना मा जादों गय ना बुट दे जा थां दे मोजाङै आब' दे
Ha? Deh. Sampai deh. Deh. Thang deh. Deh, मोजाङै थां. Deh. जोङो उदालगुरि थानसालिनिफ्राय भैरबकुन्द माने फैदों आरोना बेवहाय माने थानसालि बनायगासिनो दङ आरोना बेखौ एसे नायनो फैदों आरोना जोङो खामानि मावगासिनो दङ मिस्ट्रिफोरा नै बनायबाय थादों आरोना हाग्रा जाजोब्बाय बे खुन्थाफोरखौ बनायबाय थादों आरोना नै खुन्थाफोरखौ माने आधा बनायनानै दोनबाय आरोना नै बियो जागोन मण्डप ना बियो मण्डप जागोन न ना गुमै मण्डप न हा बे गोजौआव न बे दुइताला जागोन बे एथिं जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बाथौ बिबुंसार सार भैरबकुन्द जानिखि बाथौ थानसालि बनायगासिनो दङ ना बेनिफ्राय जोङो मासबाद फैनाय लामाथिं फैबाय ओमफ्राय दसे बेयाव रेस्ट लाबाय आरोना मानो होनोब्ला गारियाव एसे गरम नांनायखाय एसे ओंखारनानै जे बेसे बार लाबाय आरोना सिउ बार नांगासिनो दङ आरो इथिं फट' शुट सोलिगासिनो दङ गावबा गाव मबाइलाव आरोना एसे सिनारिफोराबो मोजां समायना रमायना नुखादों नालाय बेनिखाय माने इथिं बारा फैनायबो जाया बेनिखाय बिथांमोना जे फट' लागासिनो दङ आरोना एसे लांखांबाय आरोना आरो दा लादों आरोना एसां समायना रमायना जायगाया नाय हाजोआव जि समायना नुखायो आरोना इथिंनो थांगोन आरोना जों इथिंनिफ्राय फैदों भैरबकुन्दनिफ्राय आथिं जोङो मासबादथिं थांगोन आरोना अरां ओंखारगोन इथिं Burni sat nih, Bur. Sat nih. Nggak lah aku mah. जोङो हरां टाउनाव एसे माबा माबि जाबाय आरोना ओंखामथ' बेयाव मोनाखै आरोना ओंखामथ' जायाखै बिथांमोना माने परथा जादों आङो चावमिन जाबाय आरोना भिडिअखौ आं बेयावनो दिन्थिनोसै आरोना नोंथांमोना मोजां नांदोंब्ला भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालाम गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनो दाबाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ थेंक इउ वाचिं जय बर' हारिनि जय